बयखौबो गोदान आपडेट इउटुब चेनेलखौ नायगिरि नोंथांमोनखौ फिन बरायफिनबाय गोदान भिडिअनि गेजेरजों। आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोनां भिडिअ लाबोदों। नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय। भिडिअआ मानि सायाव जागोन, नोंथांमोना थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै एसेब्लाबो हमनानै मोनखादों जानो हागौ दिनै भिडिअ मानि सायाव जागोन। आं दिनै नोंथांमोननो खोन्थागोन, जायफोरा स्टेट बेंक एकाउन्ट दङ, नोंथांमोना एटिएम कार्ड मोनाखै, डेबिट कार्ड मोनाखै, अब्लाबो नोंथांमोना फनपे खुलिनो गोसो, नोंथांमोना दिनै खुलिनो हासिगोन। लेटेस्ट आपडेट, गोदान आपडेट फैदों। नोंथांमोना गावबा गावनि आधार कार्डजोंनो नोंथांमोना खुलिनो हागोन। जोंहा स्टेट बेंक एकाउन्टआव जोंहा बेयाव आधार कार्डनि अपसन गैयामोन। बिनिफ्राय जोंना दा बेयाव फनपे खुलिनो जायफोरा एटिएम कार्ड गैया, डेबिट कार्ड गैया, नोंथांमोना स्टेट बेंक एकाउन्ट दङ, नोंथांमोना आधार कार्डजोंनो नोंथांमोना फनपे खुलिनो हासिगोन। भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय। आं नोंथांमोननो फारसेनिफ्राय खोन्थागोन, जोंहा फनपे खुलियोब्ला मा मा खामानि मावनो हायो। आं नोंथांमोननो एसे खोन्थालांनि। जोंहा मबाइलनि रिसार्ज सोनो हागोन। बिनिफ्राय जोंहा बेंक ब्रान्सआव थाङालासिनो जोंहा गावबा गावनि मबाइलावनो फनपेयावनो, गुगोल पेयावनो, पेटिएमावनो जोंहा बेंकनि फैसाखौ चेक खालामनो हागोन। आरो लोगोसे नोंथांमोना गोबां खामानि मावबावनो हागोन। नोंथांमोना बेलेगनि एकाउन्टआवबो नोंथाङा गावनि बेंकनिफ्राय फैसाखौ ट्रेन्सफार खालामनो हागोन। आरो नोंथांमोना इलेक्ट्रिक बिल रिसार्ज, नोंथांमोना टिभिनि रिसार्जफोर नोंथांमोना गावबा गावनि फनपे, पेटिएमजों नोंथांमोना सोनो हागोन। बिनि थाखायनो नोंथांमोना जायफ्रा खुलिनो गोसो खुलिना लाबानो जाबाय। नोंथांमोना आधार कार्डजोंनो, जायफोरना एटिएम कार्ड गैया, नोंथांमोना आधार कार्डजोंनो खुलिनो हागोन। नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय। अब्ला आं भिडिअखौ खोन्थालांबाय थानोसै भिडिअनि गेजेरजों। नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायलांबाय थादो। आरो आं बेयावनो बयखौबो बुङो, जायफ्रा गोदान, नोंथांमोना गोदान आपडेट इउटुब चेनेलाव दिनैसो फार्स्ट टाइम चेनेलखौ नायदों, भिजिट खालामदों, अन्नानै चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। बेफोरबायदिनो गोदान गोदान नोंथांमोना भिडिअ मोनबाय थानो हागोन गोदान आपडेट इउटुब चेनेलाव। अब्ला नायलांबाय थादो, भिडिअखौ जागायलांनोसै। अब्ला आं आंनि बे फनपेखौ आं खनसे थुनानै होनोसै, नायबानो जाबाय। जायफ्रा फनपेखौ नोंथांमोना खुलिनो गोसो। बिनिफ्राय बिनि पेजआ बेफोरबायदि गेवबाय, नायबानो जाबाय फनपेनि पेजआ। बिनिफ्राय नोंथांमोना आधार कार्डजों खुलिनो थाखाय नोंथांमोना मा खालामनांगौ? नोंथांमोना नैबे लग'आव थुनानै होबानो जाबाय। बिनिफ्राय बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन, नायबानो जाबाय। मोननै बेंक बेयाव फैदों। बिनिफ्राय नोंथांमोना स्टेट बेंकखौ जायफ्रा नोंथांमोना खुलिनो गोसो, नोंथांमोना फनपे खालामनो गोसो, नोंथाङा बेयाव दासो फार्स्ट टाइम नोंथाङा फनपेखौ लादोंबा नोंथाङा बेयाव एड खालामबानो जाबाय। बेयाव नोंथांनाव एड अपसन नुगोन। नोंथांनि बेंकखौ बोग्रोना लाबानो जाबाय सार्च खालामनानै। माबायदि बोगोन आं बेखौबो खोन्थानि। बे एडआव नोंथांमोना थुनानै होबानो जाबाय एड बेंक एकाउन्टआव। बिनिफ्राय बेयाव नोंथांमोननाव बेफोरबायदि पेज गेवगोन। बेयाव नोंथांमोना नोंथांनि बेंकआ मा बेखौ नामखौ लिरदो। बिनिफ्राय नोंथाङा सेलेक्ट खालामदो। बिनिफ्राय आंनिया फैखानाय नालाय आं बेक थांफिननोसै। बेयाव नायबानो जाबाय, आंनिया फैखानाय नै स्टेट बेंकआ। बिनिफ्राय आङो दा नोंथांमोननो खोन्थागोन, एटिएम कार्ड गैयालासिनो आं आधार कार्डजोंनो माबोरै अपेन खालामगोन, बेखौ आं नोंथांमोननो खोन्थागोन। अब्ला आङो बेयाव खनसे थुनानै नायसै। बेयाव खनसे थुबानो जाबाय। अब्ला बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन, नायबानो जाबाय। बेयाव दङ इउपिआइ पिन, बेखौ नोंथांमोना रिसेट खालामबानो जाबाय। बिनिफ्राय नायबानो जाबाय, जोंहा स्टेट बेंकआव बेयाव जोंना बेफोरबायदि आधार कार्ड नाम्बारनि बेयाव अपसन गैयामोन दै। बिनिफ्राय जोंहा दा मोनबाय। बिनिफ्राय डेबिट कार्ड दङब्ला, एटिएम कार्ड दङब्ला नैबे गाहायनिखौ थुनांगौ। बिनिफ्राय जोंना गैया नालाय आधार कार्डआव नैबेखौ थुबानो जाबाय गोजौनिखौ। बेयाव टिक मार्क होदो। बिनिफ्राय नोंथांमोना प्रसिडआव खनसे थुनानै होदो। अब्ला बेफोरबायदि पेज गेवगोन, नायबानो जाबाय। अटिपि नाम्बार फैगोन। अब्ला बेयाव नायबानो जाबाय। आं नोंथांमोननो खोन्थानि, "Enter the first six digit of Aadhaar number"। बेयाव नोंथांमोना फार्स्टनिफ्राय नोंथांमोना 6थासिम बेयाव नाम्बारखौ होनांगौ। अब्ला आं आंनिखौ होलांनोसै, नोंथांमोनाबो नायबाय थादो। बिनिफ्राय आङो गासैखौबो बेयाव होबाय, नायबानो जाबाय। आधार कार्डखौ आं 6 डिजिट होबाय फार्स्टनिफ्राय। बिनिफ्राय आङो प्रसिडआव थुनोसै। अब्ला नायदो, बेयाव एसएमएस फैगोन, अटिपि नाम्बार। बे अटिपि नाम्बारखौ बेयाव होनांगौ। अब्ला आंनाव अटिपि नाम्बार फैबाय दै, गोबां फैबाय बेयाव, नायबानो जाबाय। बिनिफ्राय नोंथांमोना राइटआव थुनानै होबानो जाबाय। गाहायाव राइट अपसन नुगोन, बेयाव थुदो। बिनिफ्राय बेयाव पिन होनांगौ, नायबानो जाबाय। बेयाव पिन होनायखौ नोंथांमोना नुनाय नङा, खोमसि जागोन। मबाइल गंनैबा नुगौमोन। बिनिफ्राय आं थाब थाब होनोसै। बिनिफ्राय नायबानो जाबाय, बेयाव साक्सेस जाबाय आंनिया। दा आं आधार कार्डजोंनो बेखौ फनपेखौ खुलिबाय। नोंथांमोनाबो पेटिएमजोंबो नोंथांमोना खुलिनो हागोन, जायफ्रा पेटिएमाव खुलिनो गोसो। बिनिफ्राय नोंथांमोना गुगोल पेयावबो खुलिनो हागोन गोसोबायदि। जोंहा बेखौ दासो गोदान लेटेस्ट आपडेट होदों। जायफ्रा मोनाखै, नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना रोंसिगोन। नोंथांमोना बेफोरबायदि खालामबानो जाबाय। जायफ्रा फनपे खुलिनो गोसो, एटिएम कार्ड, डेबिट कार्ड मोनाखै, नोंथांमोना बेंक एकाउन्ट खुलिनानै एटिएम कार्ड, डेबिट कार्ड मोनाखैब्ला नोंथांमोना बेफोरबायदि खुलिनो हागोन न'आव थानानै। इजि प्रसेस, जोंहा एटिएम कार्डनि गोनांथि गैलिया, बेयाव आधार कार्डजोंनो खुलिनो हायो। अब्ला लोगोफोर, दिनै भिडिअआ एसेनोसै। आं नोंथांमोननो बेखौनो लाबोबाय। नेक्स्ट भिडिअखौ नोंथांमोना नेबानो जाबाय। नेक्स्ट भिडिअआ थाब फैगासिनो दं, नोंथांमोना वेट खालामबानो जाबाय।